खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव बिटिसि आव 5 बोसोर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टीनि सरकारा बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार खुंनायनि उनाव बिटिसि बिसायख'थियाव रुलिं पार्टी जानानैब्लाबो इउपिपिएलआ जेननायनि उनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टीया बिटिसि आव गोदानै सरकार खुंनो थांगासिनो थानायखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायलायनायनि गेजेराव थांनाय सानखालि बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्राफोर बुंथिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय सानखालि क'क्राझार जिल्लायाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि नब्लाङाव बिपिएफ दोलोनि नैथि खोलोबनि पलिसि मेकिं बडि थामहिनबा पिएमबि मेल जानानै थांनायाव हाग्रामा महिलारिया माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंथिदों, जेराव एनडिएनिफ्राय इउपिपिएलखौ आउट खालामबासो बिपिएफआ एनडिएआव हाबगोन। इउपिपिएलखौ आउट खालामखांनायनि उनावसो एलायन्स सरकारनि खोथा फैगोन। बिपिएफआ बिजेपिजों एलायन्सआव थायो थाया एबा हारसिङै सरकार दायै दाया बेयो उननि खोथा जागोन। गिबियाव एलायन्सआ क्लियार जानांगोन होननानै बिथाङा बुंदों। बिपिएफआ बिजेपिजोंबो एलायन्स जानानै सरकार दानो हायो। फैगौ 5 अक्ट'बर खालि एबा गाबोन सा 8निफ्राय लानानै सा 10 बिबान मोननायखौ समायखिरा लाहोगोन होननानैबो बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोआ बिटिसिनि बिसायख'थियाव मख'जाथाव जाफुंसारनायजों लोगोसे गासै सिंगेल डिजिट 28 मासि देरहासार जानानै समायखिरा लानाय हाबाफारिनि सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव पलिसि बानायग्रा कमिटिनि जथुम खुंनाया मैया जालांदोंमोन। मैया बिपिएफनि पलिसि बानायग्रा कमिटि मेलाव 5 अक्ट'बर खालि जानो गोनां समायखिरा लानाय हाबाफारिनि सिगां बिपिएफआ माखासे गोनांथार थिरांथाफोरखौ लादोंमोन। क'क्राझार टाउनाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेलासि 3:30 रिंगायाव बिपिएफनि पलिसि बानायग्रा कमिटि जथुम्माया जागायजेनदोंमोन, जेराव बिपिएफआ माखासे सर्तफोरखौ लानानै एनडिएनि बाहागो जानो थिरांथा लादों। पलिसि बानायग्रा कमिटिनि जथुम्मानि उनाव मोनाबिलियाव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुङोदि जुदि इउपिपिएलखौ एनडिएनिफ्राय बोखाराब्ला बिपिएफआ गाव हारसिंनो खामानि मावगोन एबा सरकार दागोन। गिबियावनो लोगोआरि सोमोन्दोआ रोखा जानांगौ आरो बेनि उनावसो सरकार दानायनि सोंथिया सिखारगोन होनना बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। बिपिएफनि पलिसि बानायग्रा कमिटिनि मेलाव बेफोर गासैबो आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। बिथांमोना बिसायख'थि फोसावबिलाइयाव होनाय समायफोरखौ माबोरै मावफुंगोन बेनि सायावबो सावरायदोंमोन आरो कमिटिया बिपिएफआ गाव हारसिंनो सरकार दानो हागोन हाया आरो फोसावबिलाइनि समायखिराफोरखौ मावफुंनो हागोन ना हाया बेनि सायाव सन्देह फोरमायदों आरो बे बेलायाव बिसोरनो बिजेपिनि मदद गोनांथि जागोन आरो बिजेपि दोलोआ मदद खालामगोन होनना मिजिंथिदों होनना हाग्रामा महिलारिया बुंथियो। फारसेथिं सासे खौरांगिरिनि सोंथि फिननायाव महिलारिया बे बाथ्राखौ बुङोदि बिपिएफनि गिबि खामानिया जागोन बिटिसिनि मोन 16 डिभिजनफोराव दावबायनानै हा पाट्टा राननाय आरो बिसोरनि मोनसे थांखिया बिटिसिनि मान सन्मान आरो गोहोखौ लाबोफिननाय। सिगांनि बायदि राहा लानाय जागोन। गुबुन फारसेथिं बिपिएफआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसि सरकार दागोन नामा होननानै खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुङोदि गिबियाव गोरोबलायनायखौ रोखा खालामनानै लाग्रोनांगोन, बेनि उनावसो सरकारनि आयदानि सायाव सावरायनाय जागोन। बिजेपिनिफ्राय 2 एबा 3 इएम मासि होनाय जागोन नामा होननानै सोंनायाव हाग्रामा महिलारिया बुङोदि दासिम बिजेपिनिफ्राय जेबो नेमखान्थि बायदियै लाइजाम मोननाय जायाखै आरो बिजेपिआ बेनि सायाव जेबो मावख'आरि महरै जेबो बुङाखै। बिथाङा बेखौबो मख'बावोदि 5 अक्ट'बर खालि समाय लानाय हाबाफारियाव 8निफ्राय लानानै मोनजि काउन्सिलरफोरा मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन आरो बे हाबाफारियाव 50,000सो सुबुंफोरा ज' जागोन एबा बाहागो लागोन होननानैबो बुंथियो। नोजोर होनो गोनां बाथ्राया बेनोदि बिजेपि दोलोआ बिटिसिनि सरकार दानायनि सिगां हाग्रामा महिलारिनि सर्तफोरखौ माबोरै मावफुङो। बेयो नायथाव जागोनदि बिजेपि दोलोआ गोबाव समनि एनडिए लोगो इउपिपिएलखौ एनडिएनिफ्राय बोखारोना बोखारा, हाग्रामा महिलारिनि सर्तफोरखौ गनायना लायोना लाया बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ सिंगापुर पुलिसआ देंखोगिरि जुबिन गार्गनि पस्टमर्टम रिपर्टखौ भारतनो गथायबाय। मख'नो गोनां बाथ्रा दि आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि पस्टमर्टम रिपर्टखौ सिंगापुर पुलिस फर्सआ भारतनि हाइ कमिसननो गथायबाय, जेराव पुलिसआ मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला भारतनि बिबानगिरिफोरनि खावलायनायाव पस्टमर्टम रिपर्टनि कपि आरो बिथांनि थैनायनि गिबि नायबिजिरनायनि फिथायखौ भारतनि बिबानगिरिफोरनो गथायनाय जाबाय। नाथाय बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया दासिमबो गोख्रोङै सोलिगासिनो दं। सुबुंफोरखौ बे जाथायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया भिडिअ' एबा फट'फोरखौ शेयार खालामनो एबा भाइरेल खालामनो नाङा होननानै खावलायनायबो जादों।
बे बाथ्राखौ मख'नांगोन दि बे जाथायाव दासिमाव 4 सुबुंखौ हमनाय जादों आरो बिथांमोननि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसनि CIDआ जुबिन गार्गजों लोगोसे बिथांनि खामानि मावफाग्रा देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ हमदों। बेनि सिगां श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ 14 साननि थाखाय पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जादों। थामथि खौराङाव दङ बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय सानखालि गावनि अफिसियेल फेसबुक लाइभनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो मिथिहोदों। गिबि मन्त्रिया बुंदों दि अक्ट'बर दानाव आसामाव गासै 35,000 लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननाय जागोन। फैगौ 7 अक्ट'बर खालाराव अरुणोदयनि राङा बयनिबो बेंक एकाउन्टआव हाबगोन। नाथाय BTCनि मुलाम्फागिरिफ्रा बे रांखौ मोननाय नङा। आसामाव एभिक्शनबो खालामनाय जाबावगोन आरो जुबिन गार्गआबो थार बिजिरनायखौ मोनगोन होनना बाथ्रा बुंदों गिबि मन्त्रिया। धेमाजि जिल्ला गाहाय मावख' पुलिस थानानि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अनिल मरंनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया शुक्रबारनि बेलासियाव सिग्रोमनानै सुरजनगरनि तुलसीबारी र'डआव फेग्रा मुवा रोगाबाय थानाय समावनो 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि 2 नं बारलिसुक गामिनि हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरखौ जान परिक 40 बोसोर बैसोनि, आसिम गगৈ 29 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोनदों। पुलिसआ बिसोरनिफ्राय 190 ग्राम ब्राउन सुगार, 2 कन्टेनार, गंसे बेग आरो गंसे मबाइल फनबो बोखांनो हादों। पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट आरो नायबिजिरगिरि मावख'गिरि दौरिया बरपात्रा गहाया दासान्दि हमजानाय 2 सुबुंखौ लोगोसे बिथांमोनखौ गुवारै नायबिजिरगासिनो दं जाहाथे बिथांमोना ड्राग्सखौ बबेनिफ्राय आरो माबोरै दिहुनगासिनो दंमोन बेनि बागै मिथिनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरि जन परिकखौ बेनि सिगां ड्राग्सनि दायाव गोबां खेब हमनाय जादोंमोन आरो जोबथेसालियावबो थानांदोंमोन बिथाङा, जायनि थाखाय ड्राग्स फालांगिरि जन परिकआ गले गले पुलिसजों हमजानायनि उनावबो माबोरै गावनि आयेन बेरेखा फालांगिखौ जागायफिनखो बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सोंलु दिखांदों। गुबुन खौरां मोननाय बायदिब्ला धेमाजि टाउन आरो नोगोरमानि खाथि खालानि जायगाफोराव बेफोरबादि रोखोमनि फेग्रा मुवाया गोसारगासिनो आरो माखासे आयेन बेरेखा सोलिगासिनो दं होननाबो मिथिहोदों। मानकाचार जिल्लानि खोला चालमारायाव आसुनि नाजानायाव आरो जुबिन गार्गखौ न्याय मोननो थाखाय एबा न्याय मोननांगौनि थाखाय रायजो राजाफोरनि मददजों हाथिंगामारियाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। जिउ महरगिरि जुबिन गार्गनि थाखाय न्याय बिनानै रोजा रोजा सुबुंफोरा आखायाव ममबाति लानानै मोनसे गिदिर सुबुं थुबुर जानानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। सोमावसारगिरिफ्रा दाबि खालामदों दि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव जेबो सांग्रांथि गैयाजासे गोख्रोङै नायबिजिरनांगौ आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ आरो जुबिननि थैनायाव रांखान्थियारि लोब्बाफोर एबा दायफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जाहाथे दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै हमनानै साजा होनांगौनिबो दाबि दैखाङो सोमावसारगिरिफ्रा। 26 नं दरंगाजुलि बियाबाव BPF दोलोनि धरना हाबाफारि लादों। बिजिरगोरा नार्जारिखौ फिन BPF दोलोआव लानायनि गोख्रों खुद्रिसारदों दरंगाजुलि ब्लक कमिटि BPFआ। अजद होनाय बायदिब्ला BJP दोलोनिफ्राय देरहालांनाय बिजिरगोरा नार्जारिया BPF दोलोआव फैफिननो थाखाय नागिरदों। खैफोदनि समाव BPF दोलोखौ नागारलांनाय बिजिरगोरा नार्जारिखौ दरंगाजुलि ब्लक कमिटि BPF दोलोआ माब्लाबाबो लाफिना आरो गनायनानै लानो हाया होनना हेंथा सोमावसारदों। लोगोसे बिजिरगोरा नार्जारिनो EM बिबान होनो नागिरदों होननानै इसारा मोननायनि उनावबो BPF दोलोनि सोद्रोमाफोरा मैया तामुलपुर जिल्लानि जामगुरियाव बिजिरगोरा नार्जारिनि बियाबनि रायजो राजाफ्रा बिजिरगोरा नार्जारिनि जिगाबनि मुसुखा सावनानै खुद्रिसारदों आरो बिजिरगोरा नार्जारिया जाय दोलोआव दङ बे दोलोआवनो थानानै खामानि मावबाय थाथों होननानै गोख्रों अजद दिखाङो सोमावसारगिरिफ्रा। 5 बोसोरनि थाखाय बन्द थानायनि उनाव भारत आरो चीननि गेजेराव थोंजों बिरखंफोरा जागायफिनसिगोन। फैगौ 26 अक्ट'बर खालारनिफ्राय इन्डिग'आ कलकाता आरो गुआंझौनि गेजेराव सानफ्रोमबो गावसोरनि सिबिथायखौ जागायफिनसिगोन होनना फोसावदों। मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि रुंसारि सान फालिदों। थांनाय सानखालि दुलाराय बर' फरायसा आफादा अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे समनि एबसुनि आफादगिरि मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथांनि रुंसारि सानखौ रौथायाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव फालिनाय जादों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि साबासि बसुमतारी बिथाङा
हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनन्द दैमारि, बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे बाहागो लानाय हाबाफारियावनो दिपेन बर' बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंथिदोंदि खांख्राइ गांजेमाफोर बायदि सोरबाया गोजौआव दावखोनो नागिरब्ला बोख्लायनानै गादबनानै दोननाय बेबादि माहारिनि मोनसे अलखद, जायफोरा गेजेरनि सुबुं जाय हारिनि मोजांखौ सानो बिथांमोना नायगासिनो दं समा बिनि फिननायखौ होगोन आरो समानो बयनिख्रुइबो देरसिन गोहो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिनि सायाव दावराव देख्रेब नार्जारिया बिबुंथि होनायनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि फिननाय। बेफोर बाथ्राखौ बुंथिदों दिपेन बर'आ। मोनसे दुखुनांथाव खौरां, चेन्नाइ टार्मेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समावनो गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं जिल्ला आरो हजाइ जिल्लानि माखासे थागिबिफोराबो बे जाथायजों बलि जानांदों, जेराव दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जादों। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि सा 9 सुबुंफोरनि दुखुनांथावै जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालि चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समाव मेसिन गोग्लैनानै होनायनि जाहोनाव कार्बि आंलं जिल्लानि सा 4 आरो हजाइ जिल्लानि सा 5 गासै सा 9 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों, जायनि जाहोनाव गासै रायजोआवनो दुखुनि थासारि लाबोदों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव थार बिजिरनाय आरो न्याय नागिरनानै कंग्रेसनि गागि दैदेनगिरि रिपन बराया सनितपुर जिल्ला कंग्रेसनि तेजपुर बिजिरसालि हानजा सुरनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 500निबो बांसिन कंग्रेस दैदेनगिरि आरो मावथिफारियाफोरा केन्डेल लगायनानै बाहागो लानानै मायाबीनि मेथाइ रोजाबदोंमोन आरो महरगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव थोंजोङै नायबिजिरनांगौ आरो गोख्रोङै दाबि दैखाङो। बे बिथिङावनो शुक्रबारनि मोनाबिलि 6 रिंगासोआव तेजपुर कर्ट स्क्वारनिफ्राय जागायनाय केन्डेल लाइट हानजा सुरनाया टाउन गेजेरजों दावबायनानै राजीव भवनसिम सहैदोंमोन। बे हाबाफारियाव बारग' एमपि रिपन बरा, सनितपुर जिल्ला कंग्रेसनि बारग' आफादगिरि दादुल बरकाकाटीजों लोगोसे जिल्ला कंग्रेस आफादगिरि आरो गुबुन गुबुन गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।